लोगोफोर जोङो दा मोनफैबाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसिनि बे हाजो सेर जाय जायगाखौ बुङो राइन' इक' रिसर्ट होनना बुङो। बे जायगायाव सफैबाय जोङो। बे जायगाखौ नोंथांमोननि थाखाय माबायदि जाना दङ बेखौ नोंथांमोना देखायगोन। बेसेबां समायना बेसेबां मोजां जायगाया नोंथांमोना देखायगोन। नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय माबायदि समायना जायगा आरो माबायदि नुयो जायगाखौ। ओरैबायदि जायगाया मोजां समायना। नोंथांमोनाबो जुदि सोरबाफोर बेरायफैनो गोसो दङब्ला बा जायगायाव जुदि फैनो गोसो दङब्ला नैबे समाव आं नोंथांमोननो एड्रेसखौ फोरमायगोन। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि सिङाव थानाय खैराबारि होननाय जायगायाव बे दोङो राइन' इक' रिसर्ट। बे माबायदि जायगा माबायदि ओनसोल बेखौ नायनो थाखाय नोंथांमोना फैनो हागोन। बेसे मोजां बेसे गाज्रि आरो बेहाय थानाय जानायनि फेसिलिटिबो दोङो। नोंथांमोननो देखायलांगोन, नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। नै खाथि खाथि बिबार बागान, सापात बागान, बिबार बागान दोङो। जोबोद मोजां जायगाया, बिराद मोजां जायगा। नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसो दङब्ला नैबे समाव नोंथांमोना नैबे डिमाकुसि ओनसोलाव बा डिमाकुसिनि सिङाव थानाय खैराबारि होननाय जायगायाव नुफैगोन। बा रायन'आबो बे जायगायाव फैनो हागोन। ओरैबायदि मोजां जायगा, जाय जायगायाव गोजान गोजाननिफ्राय बहुद मानसि बेरायनो फैयो बे जायगाखौ नायनो थाखाय। नोंथांमोनाबो जुदि नायफैनो गोसो दङब्ला बा बेरायफैनो गोसो दङब्ला नैबे समाव डिमाकुसि उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि खैराबारि होननाय जायगायाव बे राइन' इक' रिसर्ट प्लेसआ दोङो। बे जायगायाव ओरैबायदि समायना बिबार बारि जायगा, हाजो सेराव नोंथांमोना नुनो मोनगोन। जोबोर मोजां। बे जाहैबाय भुटान सिमा जिं खाथियावनो। बै बे हाजोआ बे भुटान गोजा। भुटाननि लांगोना सेरावनो दोङो बे राइन' इक' रिसर्टआ। नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसो दङब्ला नैबे समाव नोंथांमोना बेरायफैनो हागोन बा गोसोफोरखौ गोजोनग्लाय होफैनो हागोन। आरो गोजाननिफ्राय टुरिस्ट खालामफैबाबो बेहाय थानायनि थाखाय जायगा दोङो आरो मा होनना बुङो, जानायनि थाखायबो जायगा दङ। नै सुइमिं पुल, बिराद मोजां जायगा। दुगैनोबो हागोन बे जायगायाव, बिराद मोजां। बिबार दोङो। जोबोर गोजाननिफ्राय फैयो बेहाय बेरायनो, टुरिस्ट खालामनो। सान्दुंआबो दिनै बिराद गोसा नालाय। नोंथांमोनाबो जुदि टुरिस्ट खालामनोबा नैबे समाव बा नैबे ओनसोलाव आं आगोलाव बुंनाय एड्रेसावनो नोंथांमोना फैनो हागोन। फैनानै बेरायफैनो हागोन, माबायदि नुयो जायगाखौ नायफैनो हागोन। जोबोर मोजां समायना जायगा। जोबोर मोजां नुबाय। बिबार बागान, सापातबो दोङो। नै साइडजा जोङो बेरायनोसै, नोंथांमोना देखायगोन बेरायनानै माबायदि नुयो। जोबोर समायना जायगा। ए माबाफोर गायदों नामा? हा? गायथ'वाखैना जेबो? बिराद मोजां जायगा। बे मायो गराय ना? ए नेयो नामा मानसि? नेयो इयो? बे बिथांमोना नेयो। बिदिनो खाबा दंलानि जोबोर मोजां जायगा। नोंथांमोनाबो जुदि बेरायफैनो गोसो दङब्ला बा जायगायाव जुदि दावबायफैनो गोसो दङब्ला नोंथांमोना उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि खैराबारि होननाय जायगायाव बेरायफैनो हागोन। जोबोर मोजां जायगा।
बिथाङा बेहायनो थायोनो बिथाङा आदाया आदाना बहानि न'आ टंलानि ओमफ्राय यानो थाखायो आरोना बिथांमोना बै बे न'आवनो थायो बे न' नुनाया बेखौ देखायगोन देखायनि बिथांमोना बेहायनो थायो जोबोर मोजां जायगा बेहायनो थायो राइन' इक' रिसर्ट बे माने नेनायनि थाखाय वेलकाम राइन' इक' रिसर्ट डिमाकुसि खैरानि उदालगुरि मबाइल नाम्बार दोङो टुरिस्ट खालामनोबा बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालामनाबो टुरिस्ट खालामनो हागोन राइन' इक' रिसर्ट नोंथांमोननो गराइखौ जोङो देखायनोसै माबायदि गराइया माबा सौवो नामा गराइया हा सौवो होसोयो नामा होसोयो खाथियाव थांबा दिरुङा गोलाव ना गुसुं अ दिरुं गैखाया न हा हा ओइ बे सौवो ना सौवा हा इ सौवो ओइ बे सौवा थाबनो सौवा न अ बेखौ नायनो नैबे बा मासे गराइया बारा सौवानो आरो बेलेग बुस्थु मा नुबावो आरो थांथ'वाखै जा बर्थमान दलं दं ना दिरुंनि दलङा आलायनाय औ औ नोंथांमोना देखायगोन नैबे समाव गराइ नोंथांमोना देखायबाय बेयो गराइ सौनो होसोयो बाराद्राय खाथियाव थांबाथाय आरो बैयाबो मासे दंबावो बिराद मोजां जायगा बै सिङाव मा खालामोबा बै सिङाव औ मानसिफोर थायोना औ नैबे गराइ गराइ नोंथांमोना बिदिनो बायदिसिना जिब जुनार नुगोन बेयो जुदि फैयोबा गराइ दोङो नैबे समाव गराइखौबो जों नुनो हायो बा नुयो नैबे जाबाय गराइआ आंनि सेरावनो दोङो जोबोर मोजां जायगा आरो दावराइबो नुनो मोनो होननानै खोनादों बेखौ नोंथांमोना देखायलांनि माबायदि नुयो नुवा दावराइफोरखौ जों दावखोलांनोसै जोबोर मोजां जायगा बिराद मोजां दंफां सारि सारि गायना दोनदों फुल गायना दोनदों जिरायनो थाखाय साया साया जायगा दोङो साथाबो सोंनानै दोनदों आरो दंफां लाइफांबो दोङो साया जायगा जोबोर मोजां नोंथांमोना बेहाय बेरायफैनो हागोन आरो बेहाय मा होनना बुङो मोनसे ओरैबायदि जायगाबो दं जायखौ बुङो जोङो मा होनना बुङो दिरुंनि दलं बेहायबो गाखोनो हागोन आरो प्लास बेहाय मोनसे बुस्थु दोङो मा आर्मिफोरा जेरैबायदि गाखोयो बे बुस्थुखौ मा होनना बुङो आं मिथिया बेखौ नोंथांमोननो देखायगोन गाखोनो हागोन माबायदि गाखोयो बेखौ जों गाखोफेराखैबो अबसे माबायदि नुयो गाखोबा नुगोन आरो बे गाखोनो हायो आरो नोंथांमोना दा आरो गुबुन दाबसे जायगायाव लाना थांगोन बे दाबसे जायगाखौ नोंथांमोना नायदो माबायदि नुयो बेखौ नोंथांमोना देखायगोन माबायदि नुयो गुबुन दाबसे जायगाखौ दा जोङो मोनसे मोजां जायगायाव लांनो नागिरदों मा दिरुं आलायनाय दिरुङाव माबायदि गाखोयो बेखौ जोङो गाखोनो थांनो नागिरदों माबायदि लामाखौ जों नागिरना मोनाखै एसेबां माने देखायगासिनो लामाया मा जादों जों थांगासिनो बिराद गरम मोनबाय बे माने गोजौआव दङ आरोना गोजौआव दोङो गोजौआव थानायखायनो बिदि नुदों औ सुबुं दंना गैया बे समाव नै हाबलांनोसै सिङाव गाखोबाय हाजो सायाव हाजो सानिफ्राय नुहुरगोन नै राइन' इक' रिसर्ट बेहाय नोंथांमोना
टुरिस्ट खालामफैनो हागोन। जोबोर मोजां जायगा। नै बे जाहैबाय भुटाननि साखाथियावनो नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन। जोबोर मोजां जायगा। बे साइडजा झरना हो, बे साइडजा जोबोर झरना दोङो। मोनफैबाय। रावबो गैया नामा सायाव? गैया सं। बबावबा थांजोबखो? बेहाय दिरुङाव गाखोनो रावबो गैयाबा जों बोरै गाखोनो? बे मोजां, बे गाखोलांनो हायो। सेफटि बेल्ट दंखायोनो। बे दिरुं आलायनि दिरुं ओरै गाखोलांनो हागोन। ए दंखायो सेफटि बेल्ट। बेजों नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन, टुरिस्ट खालामफैनो हागोन। रावबो गैया। जोङो दा नैबे समाव गाहायाव थांनोसै। जोबोर मोजां जायगा बियो। नोंथांमोनाबो फैनानै बेरायफैनो हागोन बा नायफैनो हागोन। नैबे समाव माबायदि जायगा नोंथांमोनाबो नुगोन। दा जोङो साहा लोंलांनोसै। इक' रिसर्टआव हाबनानै माबायदि नुयो नोंथांमोननो भिडिअ'आव नोंथांमोननो देखायगोन। नैबे समाव जोङो फैबाय। बा फाग्ला जालांगोनलै। जोबोर मोजां जायगा। मेंबाय हाजो सायाव फैनानै, जोबोर मेंबाय। थांनि र' इजा। औ औ फाय। खुगाया मा साइसनि? दा जोङो जोबनाय राउन्डआव मोनफैबाय। जायगाया बिराद मोजां। आदा थांसै। जोङो बेनिफ्राय ओंखारबोबाय। दा जोङो थांनो ओंखारबोबाय साहा कफि सफि लोंनानै। दा जोङो आवगायबोबाय थांनो होननानै सानबाय। जायगाया बिराद मोजां। नोंथांमोनाबो जुदि बेरायनो गोसो दङब्ला बा इच्ছা दङब्ला नोंथांमोना बे जायगायाव बेरायफैनो हागोन। एड्रेसखौ नोंथांमोननो फोरमायबाय। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि ओनसोलनि खयरानि होननाय मोनसे जायगायाव बे दोङो। बे नोंथांमोना फैनानै बेरायफैनो हागोन। बेखौ नोंथांमोननो आरोबाव एड्रेसखौ फोरमायबाय। जोबोर मोजां जायगा, जोबोर समायना। नोङो गावखौनो गाव मा जागोन नों हमनानै नङा। जोबोर मोजां जायगा, हाजो सेराव। जोंबो फैनानै जोबोर मोजां नांबाय। जायगायाबो बिराद समायना। नोंथांमोनहाबो फैनानै मालाबा सम लानानै बेरायफै, बेखौ मिजिंथिबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनो। मोजां मोनोब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब आरो शेयार लाइक कमेन्ट खालाम। जाहाथे नोंथांमोननि बेखिनियानो जोंनि थाखाय मोजां जागोन। बेखौ जोङो आसा थाबाय।
दे बिदिब्ला जों भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय दिनैनि भिडिअखौ। दा जोङो फैबाय, दा जोङो थांनोसै